दा फाइनालि दिनैहाय आङो केदान्दा सिसुबारियाव सफैबावबाय फिन आङो मैया बुंखादोंमोन दिनैहाय माने गिर्जा फोथारगोन आरोना नै ओरैहाय फुरा मानसि फैजेनखाबाय दा नोंथांमोना जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना नायफालांदो आरो दा जोंनोहाय माने साहा पानि लुनानै होजेनबाय आरो ब्रादार सोमदोन बरगयारि बिथाङाबो दंखायो ज'नो मा रोखोम मोनदों जेनेबा गोदान हादान सिसुबारि गामि गोदानाव फैना बेयाव सफैनानै मोजां बिराद मोजां मोनदों आलदा फिलिंस फैदों माने रायजोफोरखौबो एसे मोखां स्रां स्रां नुदों बेवहाय सिगांथ' बिराद दुखुनि अबस्थायावसो जों लोगो मोनफैयोमोन बिथांमोनखौ गोसोफ्राथ' बिदिनोसै फैनायफ्राव एसे खस्थ' मोनबाय बे जेबो नङा खस्थ'नि मानसिबा दा जों साहा लोंनानै लाग्रोनोसै आरो जोंनालाय बिखु ब्रादार दंबावो जिथुनाखि नैबे गिर्जाखौ फोथारनो लिंहरजानाय आलासि दा बियो सफैबाय नै फादार फैबाय नै दा नै फादारा सफैबायानो लोगोसे सिस्टारफोर ओमफ्राय दा नै बरायनो फुरा रेडि जानानै दंसै आरो ना नै ओरै सानथालिफोरा डान्स होगोन नै मा मोसानाय होनोखौ दे सानथालि मोसानाय सानथालि कालचारनि मस मिनाय या दादा दा ये हारमिन आंदों sono dari dosa mangena boyhanku da फरायनोसै आरोखि दे इसोर बाबा दो दहिले द्रति जालारिये बेनाव केदा जाबायना जायाखै दा बरायसिगोन आरो ना माने आंबो रोजाबनायबाय आरो ना सानथालिनि दा फादारा सफैबाय आरो ना नै दा नै दे थेंक इउ फादार दे दे गोसाइखौ सराइबिल एखे मोनलायलाङो
दा नायदो नै गोजौआव लिरनाय दं गोथार पिय' काथलिक चार्च थारमाने केथलिक चार्च बेखौहाय माने फिथा हास'नानैहाय अपेनिं खालामसिगोन दा माने फादारानो बेखौ फिथा हास'नानै अपेनिं खालामगोन ओमफ्राय बेजों लोगोसे नै बेयावनि थागिबिफ्रा बिसोरनो नै बिसोरनो लाखिगोन आरोना बे मण्डलिखौहाय दा नायदो नै ओरैबायदि स्ट्रंखा गिर्जायाथ' बहुद मोजां लुबायमोन बिसोरो मानो होनोब्ला दुखुनांथावनि बाथ्राया बेनो भुटान हाजोनिफ्राय फैनाय खाना माख्रा दैया सिलिंखार खालामनायनि जाहोनाव नै बेयावहाय फिन गोदान लुफैफिननांबाय दा गिर्जाखौ फिथा हास'नायनि गेजेरजों अपेनिं खालामनाय जाबाय दा हाबबाय आरोना नै बयबो दाउला बोराय अबस्थान गेलेखा नै मेगन खाना लेखा दा माने बेखौ सिथारगोन आरो नै ओरैहाय फुरा संनाय खावनायनि लाहार फाहार जागासिनो दङ नै फुरा अमा बेदर एवबाय नै जालु बसा दे ओइ स्मार्टखा दा एवनायाव औ नै ओमफ्राय नै ओरैबो एवबाय नै फुरा लागावबाय आरो नै औ ओमफ्राय बेजों लोगोसे मैथा आरो बियो दङ नै ओरैबो माने बै चार्चखौहाय फोथारनायनि मुङाव आरो बेखौ जाहोगोन लोंहोगोन ओमफ्राय नै बेयावहाय बेबायदिनो लाब्रा जुहुल बायदिसिना अमा बेदर जायैफोरनि थाखायहाय दाउ बेदर सिम जिल मिनाया